जों मोनसे जायगायाव थांना फैनि दे नानि दैमु मानो आफा जों थांना फैनोसै आइदे दे दा नों गावजों ओंखामासो जालांदो दे थादे दे लाबो आनै आं सिबनि नों दो दख्लाफोरखौ मानजिहैथां नाङा आनै फरायनाङा होनबा नोंहा फरायखांबाय आंहा हर खोमसियावनो सिखारनानै फरायो आं नाङा आनै एसेल'सो एसे दो दख्ला मानजिनोलाय मा बेसे गोबाव नांगौ दानो जागोन हरना बे एसेखौ आं सिबनोसै दा बोरैबा नुफैनानै आइखौ रायजानोसै आरो नों आनैजों नुफैया बिसोरो नायगोन होनबा ओंख्रियानोलाय दैमु फरायनाय गारनाय माथो सिननांगौ जाखो सुखांनानै फरायहैफिनसै आंहा फरायहै माबार देनां फरायनानै पास जायाब्ला मोजां न'मानि गोब्राब जागोनलाय बराद थाब्ला मानो मोना जानो अबयसे नोंनि बरादा गोजोंखा नोंनिया खोमसि आरो जिउनि जारिमिना जायनि खोमसि बिनि बरादा बोरै गोजों जानो हानो दैमु दैमु फै दैमु नोंनि जुथा मोजांखौ सोर लाबोआ फैयाखै लाबोदों आराम मोसारदों आंनाबो आफा थाबा लाबोगौमोन ना दैमु दैमु सिबदो माबार सिबखांना फरायफिननो थां दैमु आं मोखां सुनो दै लाबोलाय मानसिया एफा गोबावजों दासो सिखारो माबा लाबो आफा आंना ओनसोलखौ गारनानै गोजानाव फरायहैनो बाबाय मानोसै बाबाय आरो गोजानाव फरायहैबा नोंसिनि अननाय मोना नालाय मा होनदों आइ राङालिया बाबायनो गोजानाव फरायनो मानोसै गोजानाव फरायबा नोंसिनि अननाय मोना नालाय माबो सरन्था गैया मैया पार्टि जानो थांनायल' माथो फैखो सानफ्रोमबो पार्टि जानानै न'आव फैनो रोङाबा बोरै जानांगौसै बेलाय नानि नायलाय सोर फैदों माथो आदै मानैसो फैदों औ हाबो बिथांमोनसोलाय माथो जिराय जागोन दे मोजां ना नोंथां मोजां नोंथांमोनालाय मोजां नानि कापफ्रा लांदो माला फैया राङालि मैया फैदों आदै माला थांगोन गाबोन थांनो सानदों दे नानि साहाखौ मोजां फुदुंना लाबोदे दे दिनैलाय मा गोसोखांबोदों दे सानै सानैलाय मालाय बिथांमोना लोगो गारलायखाया आं फैनो ओंखारनायावनो गावबो थांनो होननानै फैफादों दालाय माथो जादों हामदोंसो दा गावस्रा फैफैबायानो दिनै ओंखाम बोथिसे जालांदो सानैबो नांलाय बबे ओंखाम एफा खाथियावनो जालांबानो जाबायना मोखां नायलायलायनाय जानोसै ओंखाम बोथिसे औ दिनै नांलायला नोंथां मालाबा जाफैसिगोन दिनै आंहा दस्रायाव नागारनो हायै खामानि दं मोनसे खामानिनि थाखायसो नोंथांनिसिम फैब्रबदों आं दे होमबालाय नोंथांमोननि गोसोसै आइ राङालि साहा जायाखै नामासै जाबाय लांगौ लाबो लोंदो नोंथां जेबो गैथ्रा जाबाय जायो लोंदो नोंस्रानि बाबु सरन्था गैया नामा गैया मैया मोना पार्टि जाहैनानै फैयाखै खोथाखौनो लाथारला मा खालामनांगौ जाखोथाय जोंनाबो बिदिनो बाबु मेब्लाया आं नोंथांजों मोनसे गोजाम खोथासो रायज्लायनो फैदोंमोन मानोना आंहा दा रांनि द्लाम उसुबिदा जादों आं नोंथांखौ समफोर लोगो हमगोन अब्लानो बेफोर खोथाफोरखौ रायज्लायनोसै जाया होमबा जागोन होमबा गोबाव खालामला जों थांबाय थानोसै र' गय जालां गय लाबोलाय राङालि नांबाय थालामोन जालांदो जादो आदै दे होमबा थादो जों थांबाय थानोसै दे थांदो थादो
बाथ्रा सिबलै आरो मा जाबावनो आवगायनि लेना देनायफ्रानो नङा बे सौरन्था गैया नामा गैया फै नोंसिनाव हर थायाखै नामा बियो गैया मायानो फैदोंना बियो न'आवथ' सफैयाखै होमबा हालां मोनलायनानै थाबाय बियो हे होमबा थादो थांसै आं दे थां मानसिफोरखौ नुबानो रागा जोंनो ओंखारसै आं नुवाखै सभाफ्रा माबादि मानसिफ्रानो मा जागोनथाय ओइ मैया बबाव हर थाया दे हालांनाव थाना जोंनाव थादों हामा जाखो नोंथांनाव थांगोन आं मा खिबिनानै थाङा आफामोना ओरैबा पार्टि जानायनि दाउट खालामखायो है बेखौनो गियो मानसिया बारा होथ' गोबाव जायो थब र' आं न'आव थांना फैनि बारा होथ' थब साबेसे फोरोंगिरि थायो जोंना दिनै क्लासआनो मोननैल' जाबाय प्रफेसर गैया ना गैया थराव थांदों इंलिस आरो फिल'सफिनि सारा नोंसिना इंलिस सारा थांबाय थायोलै एक्चुअली बिराद टेलेन्टेड मानसिलै जोंनि जिडिसिआव क्लास लानाय इंलिस प्रफेसरनिबो टेलेन्टेडसिन औ सारा गथ'फोरखौबो इनायनो अनथारो नंगौ बिथाङा खुब अनसुला गोसोनि मानसि नोंखौथ' एखनबा क्लास मानि रायखाङो नों बादि बयखौबो फरायनो थिनो बारा होनबाय ना दैमुआ सोंगोन लोगोफोरनाव रायखांगोन नोंहाबो टेलेन्ट दं नालाय सारा आंखौ क्लास मानि रायखांनानै लोगोफोरजों मेगन सानाय बाथ्रासो खालामसिगोनलै मानो साहोनो खोरोम नोंनि टेलेन्टखौ बुंब्ला गथ'फ्रा गोहोसो मोनगोन नंगौथ' आरो मालायनि बाख्नायनायखौ खोनानानै मोजां मोनग्रा आरो गोहो मोनग्रा मानसि बे संसाराव इनायनो खम दैमु मालायनि मोजां मोननाय मोनजों मा लोब्बा खोरोमदाव मालायनि खोथाखौल' सानथारो बियो सानबाबोथ' जाया दैमु जिखि जाया दिनै मोना दैमा सेर फारसे बेरायहैगोन दे जागोन दे थ' बहा थांनो होननाया थांला नोङो थाङालै बाबाय माथो खोरोमदाव मा नै दसे थाना बना सिननानै हो बनानो जमनो गैथारा दे जों दैमा सेर फारसेसो थाबायहैनो नागिरदोंमोन खोरोमदाव नङाबा जाया नोंहा आंनो सिनो हागोन बनखौ हागोन नोङो बोलोग्राथ' दालाय बेनि सिना जरै जरै बोथिसे जाया बोथिनै जाया सिननायानो बोलोआनो गैग्रांबाया हाजिरा लागोनबो जाबाय बनसिन होनो मानसि हाजिरा न'आव मानसि थाखानानैलाय खोरोमदावआनो सामफ्रामबो एफा एफा सिननो हागोन आं जेबो खस्थ' मोना फिसा नोंल' मानसि जा बेनो आंनि गसाइनि खाथियाव आरज आयै बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै
दुखु दाजानो गाबनो नाङानो आयै आंखौ लानानो दुखु दाजानो गाबनो नाङानो आयै आंखौ लानानो मिनि सोरां आयै आंजों थानानो मिनि सोरां आयै आंजों थानानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानो गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानो बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ दुखु जालाजों नों खांबोनायखौ आयै दुखु जालाजों नों खांबोनायखौ बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 Hey Ambasi, मा आं माबा मोनसे सानदोंलै मा सानदोंसि सुरेननि फिसाजो दैमुखौ जाहाबाबो सरनथुरि बिहामजो लाबोनांगौ जाबायलै हरा माथो नोंनो सुरिना फिसाजो जोंबादि न' हरा सोरबादि न'आवथ' हरनो बिलाय ने आमोखाया दासो फैदों बाबु थांबा मानो न' लानो रोङा नोंलाय लोगो सासेया ब्रा ब्रा हर लाखिनायसै लोगोफ्रा नोंखौ सानफ्रोमबो लाखियो मानसिया एसे मोजां जानो सोलोंनांगौ थां खोथा बुङाबो खोनासंथारला बियो मानसियानो बोरैबाथारहाय बियो आं एसे बाजाराव थांना फैनि ए होमबा नों बाजाराव थाङोबा सुनारिनाव एसे हाबबोहाय आं दाखालि दानो होबोनायखौ माला मोनो सोंबोदो फा नोंनो थांबा मा जायो आंहा सम जानाय नङा होमबालाय दा बेलासियाव थांसै आं फा थांबानो जाबाय थांदिनि आं दे नुवाखै फोरोंदो बेसे खस्थ' खालामना फरायो मालाय फरायनायावबो मोजांथार प्रफेसारफ्राबो इनायनो अनथारो बिखौ टेलेन्ट गोनां होननानै नोंसोरबो मोजां फरायना गोसो होनानै इसिबां जाम्बिनि फिसाया बोरैथो टेलेन्टेड जाखोब्रा सोर जाम्बि
बे आंनि हामिया नोमानि हामिया बिनि बिमा असे नङा माथो होनबालाय सोरथो ए होमबा आनै हामिया खोरोमदावनि बिमा असे नङा नोंसोरनि आनै हामाया खोरोमदावनि असे बिमा नङा खोरोमदावखौ बियो गोरलैयाव खांनायसो बराद गोनांखायसो गथ'आ थांनानै दङ हामाया बेखौ खांनो जोबोद खस्थ' खालामनांदों बेखौ फेदेरनो मानसि खालामनो बियो दिनैसिम जोंहानो बैनानै दं माथो आनै हामिया गावनि फिसा असे बायदिसो अनथारोलाय गोरलैनिफ्रायनो गावनो खि हासुदै सुनानै खांबाय बाबाय फेदेरबाय नालाय दालाय सोर दं बिहालाय गावनो बिमा असे बायदि जाबाय बिनि असे बिमा बिफायालाय गैया सोर लादों खबर मालायबा मालाय बिनि असे बिमा बिफाया दंना गैया आंबो मोजाङै मिथि मोना नाथाय खोरोमदावा सानसे मानसि जागोन सोर मा बुङो बुङा आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया लोब्बा गैया होननानै आफानि खोथाखौ खोनासङा आरो नों जों सेंग्रा मानसि मालाबा पार्टि जानानै लोगोफोरनाव हरसे हरनै थानायखौनो खेव खेव रायबाय थायोब्ला सोर खोनासङो नोंनि मोजांखौ हास्थायोब्ला खोनासंखानांगोन मोजां गाज्रिखौ जखा सुनो आं सेंग्रा देरबाय राङालि आदा नों माने इसेबां अख्रा अख्रानि खोथा नङा राङालि जुक्तियासो बुंदों आदा नों आफानि खोथाखौ खोनासङाबा आंहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया मोजां एबा गाज्रि जानाय बैसोनि देवनाखौ बाराखै सानबाय नामा नोंसोर आंखौ दिनै राङालि नों एसे गोसोखांलाय जों उन्दै समाव आफाया मालाथो हराव थाफेरामोन सानफ्रोमबोथ' जौ जुवाजोंनो दिन थांहोदोंमोन आदा औ राङालि नों एसे मोजाङैनो गोसोखां आरो बेखौबो मिथिखा आं आफानिख्रुइ बारा गाज्रि जाया आं सानो नों बेरेखा मोनो सानसे समाव आं नोंखौ हागौमानि सहाय खालामदोंमोन दा आंहा रांनि द्लाम आंखाल जादों नों आंखौ एसे अनदो थोंजों बुंब्लानो जायो गोदोनि रांखौ आंनो नांफिनगौ आं नोंखौ उन्दै समनिफ्रायनो लोगो हिसाबै खैफोद आफोदाव द्लाम सहाय खालामदोंमोन दा आंनि आंखालनि समाव एसे सहाय बिनायाव नों बिदि बुंगोनखौ आं आसाबो खालामाखैमोन मोनफिननायनि आसायै जेब्ला मानसिया सहाय खालामो अब्लानो बिदि साननाया फैयो सुरे बुगदाव नों मानो बिदि सांग्रां जालांखो नों आंनि खैफोद आफोदनि समाव सहाय खालामफ्लानानै आंनि लोगोनि अननायखौ बख'नो सानदोंमोन नङासै रांजों अराय सम लोगोखौ बायनो हाया सुरेन बुगदाव नों आंनि गोसोखौ बिदि दुखु होनानै आं मिजिंबो खालामाखैमोन नोंबो जे गोदोनि रांखौ बिदि बिफिनगोन आंबो सानफेराखैमोन बुगदाव जोंनि उन्दै समनिफ्रायनो थानाय लोगोनि सोमोन्दोखौ बिदिसो बुफायनो सानबाय नों सानाखै आं गोदोनि सोमोन्दोखौ गोगोमसिनसो खालामनो सानदों जुदिनो आंजों मदद होयोब्ला मा मदद आंहा सासे फिसाला आरो सासे फिसाजो दं गसाइनि अननायाव नोंहाबो सासे फिसाला आरो फिसाजो दं बिहामजो हरनाय एबा लाबोनायजों जों गोदान आरो गोगोम सोमोन्दो खालामफिननो हायो बेवहाय आंहा मदद गैया नोंहा बेयाव मदद थानाय नङा होननानै आं मिथिखागौ मानोना नों आंखौ डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि मुगैयो बुगदाव हाबा हुखाया गथ' गेलेनाय खोथा नङा गोसो जाब्लानो जेराव मेराव रायज्लायनो हायो गोसो थायोब्ला सोरगो नांलाया सुरेन नरकावबो जायो जाय लोगोआ लोगोनि निदानखौ बुजिया बेजों आंहा गोदान सोमोन्दो खालामनो एसेबो गोसो गैया जुदि आं नोंखौ सहाय खालामो बेवहाय आंहा मदद गैया सुरेन आं गोथां थासान्दियाव नों बिदि सानमादोंब्ला बे जेब्लाबो जाफुंनाय नङा प्लेस इडियट नायगोन आंबो नों बेसेबां मोजां बिहामजो लाबोयो एबा बेसेबां मोजां बिजामादै मोनो खोरोमदाव मा माथो आनै हामिया नोंनि आइ असे नङानो औ नङानो सोर बुङामोनब्ला मैया आइ आरो आफाया बुंदों नों सफैबाय फिसा आयै नों आंनो खोथा मोनसे बुंनांगौ मा खोथा फिसा नों आंनि आयंसो नोंना नङा सोर बुङा फिसा मेब्लाबा आं खोन्थादों बिसिना आइ आफाया बुंदोंनो नोंनि जिउनि खौरांखौ नोंनो नांगौ नङा होमबा फिसा औ नांगौ आयै नों एफाब्लिन खोन्थायालासिनो मानो दङमोन फिसा नों बेरेखा दा सानो फिसा नोंनि गोसोखौ दुखु मोनजानो गिनानै नोंनि गोसोखौ बायफ्लेलांजानो गिनानै आं नोंनो खिथायाखै फिसा मानोना नों मिथियालासिनो थाखोमानाय नोंनि जिउनि लांदांखौ आंनो नोंनि बिमा असे जानानै फोरोंबोदों फिसा
आंनि बिखानि गाइखेर दौनानैबाबो आं नोंखौ फेदेरबोदों फिसा बुं आं नोंखौ मालाबा गाज्रि आखु मावदों नामा फिसा अनागारि खालामदों आयै नों दुखु मोनदों नङासै मोनखागोन फै फिसा बैयाव ज' आं नोंनि जिउनि खौरांखौ खिथानि खोनासं फिसा दिनैनिफ्राय गोबाव समनि सिगांनि खोथा नों जेबो मिथियै गोरलै समनि खोथा बिनानाव माबा होनदोंमोन नामा एसे जंफैगौमोन नामा मा खोथा आंनि न'आ दुबनायाव आं न'खौ सहैगौ मानि मोनानो हागौ बेखायनो आं बे गथ'खौ नोंनो होलांनो सानदों गथ'आ रसा नांहाबथारबाय नों लाखि बिनानाव सोरनि गथ' बियो आं फैबाय थानाय लामायाव गोलैना दंमोन बिनि बिमाया थैहां बरफहाङो आंखौ नुहुरनानै आखाइ फायखंहरो आरो आंनो बे गथ'खौ गथाय हरो नों लाखि बिनानाव खांनानै फेदेर धोरोम जागोन हर इसोरनि अननायाव नों राखांबोयो आंनि खलन्दायाव नों मिनिबोनो रोङो नों दे गथ'खौ खांबाय बोरै जाहोनांगौ बोरै लोंहोनांगौ जाखो दा गथ'आबो देरबोबाय बेखौ सोर जाहोबाय थानांगौ जाखो जोंहाबोथ' खरसनि खोथा दङ बाजै आं बे खोथाखौ आदा आरो नोंजों रायलायनो होननानै सानगासिनो दंमोन दिनै नों सोंनानै बे खोथाखौ आंनो फोरमायनो खाबु होबाय नोंसोर अनोब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन बाजै बुं हामे बुंलाय नोंसोर आंनो बेथनखौ होनो नाङा गथ' जानायनि थाखाय गासिबो दानजोब नाथाय आंहा मोनसेल' आर'ज गथ'आ देरजासिम आं नोंसिनावनो बैनानै थागोन खालि गथ'खौ फरायहोनो थाखाय आंनो एसे एनै खरस होनांगोन जेनो आं गथ'खौ मानसि खालामनो हायो जागोन दे मानोना आंहा संसाराव रावबो गैया बिदिनो आं नोंखौ मानसि खालामनो बिखा बाबोयो फिसा आयै फैद' र' खानाय खानदों Kendang, Daimu buat alam sana Daimu pergi geleni गेलेनायनि सम गैया जावलिया बावलिया दैथिंबाय थायो बियो थाङा बियो थां बेबादिनो आं नोंखौ आंनि गोरबोनि फिसाबादि खांबोदों फिसा दिनै नों आंखौ बिमाबादि मिथियो मिथिया अनो अना बे नोंनि धोरोम फिसा आयै नों बिदि बुंनानै आंखौ मानो दुखु होदों आयै मानो दुखु होदों हामबाय फिसा हामबाय बे जोनोमावनो आंखौ दा हगारा फिसा आं सानो बे जोनोमाव
नोंनि थाखाय आंनि जोनोम आयै हाबाबो न' गैया गैया बहा थांदों मालाय बाबु थांदों पार्टिसो जाहैलायबाय बे जानो आरो स'आ गायजोथारबाय दे बिनिया नों एसे सामलायदो बेखौ एफा सेंग्रा गिदिर आं सामलायनो हायो आरो बिमा जानानै नों सामलाया सोरखौ सामलायनांगौ जाखो आं हायाना गोबाव जाबाय थांदोंथ' आइ राङालि मा नों न'आव थाथ' जों टाउनाव बेरायनानै फैनि नों थाथ'लाय जों थांना फैनि खोरोम नों दिनै कलेजाव थाङा दैमु आं दिनै थाङा मानो ओरैनो नों मैया जों बुंनायखौ गाज्रि मोनदों नङासै मानो मोनो दैमु होमबालाय मानोथो थाङा आं दिनै ओरैनो थाङा बिदिबा आंबो थाङा दैमु नों थाङाबा नोंनि आइया आंखौसो रागा जोंगोन आइखौ रायगोन जोंहाखौ नोंसानि न'निफ्राय होखारहरोब्ला जों बबाव थानो दैमु खोरोम दैमु बे संसाराव जोंहा रावबो गैया रावबो गैया नों दैमु ओंखाम जानो होननाया थांगौ खोरोम नों बिदि दुखु खालामबाय थानाङा ओंखामा खुरबाय जाहैदो आनै मा नों मैया खोरोमदावखौ माबा बुंदोंमोन नामा होनाखै मा जादों मोखां सेम सेम नुदों आं कलेजावबो थाङानो नोंसोर मैया माथो खोरोमदावखौ आंनि फिसा नङा होनना बुंदोंनो औ आफा बुंनायखौसो मैया आदा मेब्लाया बोरैबा खोथायै खोथा बुंफ्लांदों बिनिखायनो खोरोमदावआ बोराबदों नामा आनै बेफोर खोथाखौ मैया फैनानै आंनाव सोंफैदों जायफोर खोथाखौ आं दानो खिथाया होननानै सानदोंमोन बेफोर खोथाखौ आं दिनै खिथानांगौ जाबाय दिनै सानैनि बे खोथाया बेखौ दुखु होबाय थाखासिगोन माफोर खोथा आनै बिनि बिमा बिफा गैजारोङै जिउ जारिमिननि खोथा आं गोरलैनिफ्राय खांनाय खोथा होमबा बिनि असे बिमा बिफाया गैया नामा आनै बेनो देरसिन बाथ्रा आनै दुखु नांथाव बिखा गावथाव बाथ्राया बेनो बिनि बिमा बिफा असेया दंना गैया आंबो मिथिया नोंनाय आफायाबो मिथिया बेफोर बाथ्राखौ मिथिनोबा आंनो जाय मानसिया गोरलै समाव खांनो होलांदोंमोन बे मानसिखौ नागिरनांगोन नाथाय बे मानसियाबा दा दंना गैला बे मानसिया बबेनिमोन आनै गाव आंनि सिगाङाव बुंलांनाय बायदिबा गलपारा दुधनायनि मानसि खोरोमदावनि जिउआ एफा दुखु नांथाव आनै नों बेफोर खोथाखौ खोरोमदावजों दा रायलाया आनै नों बे रांखौ लाखि खोरोमदावनो माबा बिनांबा बायनानै हो आनै नों बेफोरखौ मा खालामनाय जादों आनै नों बेफोरखौ जेबो साननाङा आं होदों नों लाखि बेफोर खोथाखौ नोंनि आफाया मिथिबा जोंथ' जों आनै नोंहाबो मिथिबा जारला जागोन रांखौ लांफिन नाङा आनै नों जेबो दासान मिथिया बिसोरो राङा बिसिनि नङा आं थाइसे थाइनै बुथुमनायसो नों ओंखामखौ जाला आनै आं जाला दा एसेंबा आंखौ ओंखामखौ जाबाय बुं खोरोम मा नों जों दाखालि बुंनाय खोथाखौ गाज्रि मोनदों नङासै मा खोथा बुङामोन नोंसोर दैमु जोंदि कलेजनिफ्राय फैब्ला आनै हामाया नोंनि असे आइ नङा होननानै सोंनायालाय अ बे खोथाया बे खोथायाव आं नोंसोरखौ एसेबो गाज्रि मोनाखै बोरैबाबा नोंसोरो आंनि जिउ खौरांखौ मिथिनायाव हेफाजाब होनायसो जादों नोंसोरनि बे खोथाखौ मिथिनानै आइखौ सेबहैयो आरो आइनिफ्राय आंनि खाख्लबना थानाय दुखुथिया जिउनि जिउ जारिमिनखौ एसेबाबो बुरखांनो हायो खोरोम नाथायबा दैमु आइ हामाया आंखौ खांबोदोंबाबो बेनो आंनि असे आंगो बिमा जाय बिमाया सासे फिसाखौ गोरलैनिफ्रायनो बिखायाव बजबनानै खाङै बाय फेदेरो बेनोथ' बिनि आसोल बिमाया नों थारखौनो बुजिदों खोरोम आनै हामाया नोंनि अनगायै मालायनि खोथाखौ साननोनो हाया नोंखौ एसे मोखां सेम जानाय नुब्लानो आनैहाबो मोखां सेम जाफायो नंगौ दैमु बिनि अननाया सान अखाफोर बादि गोथार आंजों बिनि थैनि फिसासो दैमु मा आं खम बराद गोनां नङा आं दे बेबादि सासे बिमा मोननो हादों खोरोम मा आंबो नाथाय खम बराद गोनां नङा
आंबोदि नों बायदि सासे अनसुला लोगो मोनदों। आं माबायदि अनसुला दैमु? आंखौ अनग्रा। दैमु, आं जेनो नोंसोरनि थाखायनो जोनोम जादों। आंनि जोनोमनि बहिथाया जेनो नोंसोरखौ बेबादि लोगो हमनो नेनानै दङमोन। खोरोम, आंनि जोनोमाबो जे नोंखौनो नेनानै दंमोन। दैमु। खोरोम। दैमु। खोरोम। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। सायखं नोङो आंनि साननि सोराङाव, मिन्दो नोङो आंनि हर खोमसियाव। सायखं नोङो आंनि साननि सोराङाव, मिन्दो नोङो आंनि हर खोमसियाव। गोसोआ सोराङो नों आंजों फैबोला, दुखुआ साग्लोबो नों आंजों फैबोला। नों आंजों फै सना मिनि मिनि, साग्लोबहां दुखुखौ आं सोरांहोनि। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। हर गेजेराव आं जेबोला उन्दुलाङो, नों आंखौ बुङो सिमाङा, नों आंनि जिउनि राजा। दानसोरां हराव आं जेबोला हारसिं थायो, नों होनफैयो आंखौ साया माया, नों आंनि जिउनि रानि। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा। बहा थाङामोन? दैमा सेराव बेरायहैदोंमोन। नों बारजोबथारबाय दै बेथि, खामानियावबो अरा फरायनायावबो गैया जालांगासिनो दं नोङो। आफा खोरोमदाव, नों दैमुजों
ओजोंजों थांनायखौ गार दैमु बिमाया मोजां मोनाखैदां नोंखौ बुंनोसो हायाखै दैमु नोंलाय आरो ओजों थांनो बेथ' नंगौ नोंखौ उन्दैनिफ्राय लोगो मोननायखाय नोंखौ लोगो बादि सानो बियो नाथाय नायगोन बिमाया रागाया आयै आनैया जोंखौ सैथ्रा खोमालिना सेया बेफोरखौ जेबो नांजानाङा फिसा बिसोर मा मावबा मोजां मोनो जों बेखौ मावनायानो गाहाम मानोना बिसोरनि अननायाव जों बे न'आव दं आयै नोंल' मोजां फरायनानै मानसि जादो फिसा फैबाय औ बाबु मेब्ला बबाव थांदों फरायदों दालाय समफोरनिफ्राय बिए आनजाद गैया होनबा ए नङालायनो बावदोंसोमोन आं मानोमोन कलगेट आरो साबुन लादोंमोन आं बे जोंहा लाग्रा दखानानो थाबोबाय बेखौनो लानो थिनहरनो सानदोंमोन आं गाबोन लायबा जाया होनबा जायो दानो नांगौबालाय खोरोमदावखौ थिनहरनोसां नाङा गाबोनब्लाबो जागोन होमबालाय गाबोन फुङाव खोरोमदावखौ थिनहरनोसां जायो गारदो माबार नोंनि ओइ दाउदैया हरदो दुइसो आच्छा नों बेखौ एसे लोंबा मा जायोलै हा एसे लोंना एसे लों आं लोङालै आं गामसुक ओइ मोनाद्रायबायलै आं थांसै ओइ दानो थांना मा खालामहैनो हा आनजाद दंलै माला आनजाद गैया आंहाबोथ' दंना होमबालाय थ'दो थांनोसै औ गाबोन फैला आनजाद जोबाबा फैलालै आं खर'खौ हर 서른토 마 नोंहाथ' बिनानाव दङना आच्छा नों आंनो हरगोन ना हरा मेन्दा दाफोदाय दस्रा खोथा बुंब्लाबो आंनि बिनानावनि खोथाखौ जेब्लाबो दाबुं बेखौ मिथिखा हद आं लाबोब्ला नों मा खालामनो मेन्दा दाफोदाय नों बारानिफ्राय बारा जालांबाय नोंस्रा बाराद्राय जाबायलै लोंनाय जानायफ्रा मानो बेबादिलै नोंसोरना बेबादिबा बोरै जानांगौ ओइ दाफोदा नों बारानिफ्राय बारा जाद्रायलांबाय बबाव थांखो बेलाय थांसै आफा दे थां मोजाङै दे दे थांसै आइ दे बेस्ट अफ लाक ब्रादार थेंक इउ बेस्ट अफ लाक थेंक इउ नोंहाबोथ' देग्लाय बिए फार्स्ट इयार नङा होमबा खुमदाव औ आमाय नोंहाबोथ' बोसोरनैल'सै बिए फाइनाल होनांगौआ गोसो होना फराय आरो मोजाङै पास खालाम नाजानोसै खोमदावा मोजाङै पास खालामखागोन बिसिनि क्लासाव बेनो हासिनो नंगौ ओरैनो बुंनायालाय ओरैनो बुङाखै दे सारफ्रामबा बुंबाय थायो आरो दे बिदिनो जानांगौ आदा मेब्लाया पास जाब्ला गुवाहाटि इउनिभारसिटियावनो फरायनोनो
दस्रा गोजानाव थांनानै फरायनो गोसोमोन नामा बिहा? आइ आफाया दिल्लीफ्राव थांनानै फरायनो थिनदोंमोन गाव थाङानो गुवाहाटीयावनो फरायनोनो दिल्ली बायदि जायगायाव थांनानै मास्टार डिग्री लानो हाब्लाथ' मोजाङानोमोन मानो बाखो बिलाय BA खौ पास जाब्लाबो मोजाङै जानाय नङा एडमिसन मोननो गोब्राब जागोन सानखादों गावबो बे नंगौ पार्सेन्टेजआ मोजां नङाब्ला एडमिसना गोब्राब जाखागोन बेखौनो सानदों गावबो नों मोजाङै फरायदो दैमु जाहाथे दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायनो खाबु मोननाय बादि नों BA पास जानानै थुगो होमबानो आं थांनो बोलो फोरागोन दैमु जों बादिया बेंगुराव जानानै हाजो मान नागिरबा बबाव जानो बे जोनोमाव नङा उननि जोनोमावसो खोरोम नों जेरैखि जाया MA खौ पास खालाम बिनि थाखाय आं दं दैमु नों आंनि थाखाय मानो खर' गोलोम होदों नोंनिया नोंखौ आंजों बेरायनायखौ मोजां मोनखाया आरो बेफोर खोथाखौ मिथियोब्ला बे जोंखौ नोंसोरनि न'निफ्राय होखारालासिनो थागोन आरो खोरोम आइ आफाया नोंजों थाबायनायखौ मोजां मोनो मोना आं बेखौ मिथिया नाथाय नों बेखौ मिथिखा खोरोम नोंनि थाखाय आं बे जिउखौ होनोबो थियारि दैमु नों बुं खोरोम नों आंखौ मोजां मोनो मानो मोना जानो दैमु नों आंखौ नोंनि जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु बुं खोरोम नों थारैनो आंखौ जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु नोंनि हास्थायनाया जाफुंथोंसै खोरोम दैमु जों जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया जों जुदा जाया जन्म जन्म जों हगारलाया जन्म जन्म जों हगारलाया नों आंनि गोरबोनि जारु सना नायथाव गोमोथाव बेसे समायना नों आंनि जिउनि रोजे सना
नोंनि आंनि अनलायनाया बेसे गुवार अनजिमा गैया नोंनि आंनि अनलायनाया बेसे गुवार अनजिमा गैया जों जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया माथो मेब्ला दासिमबो फैयाखिसैलाय अमा फैनो बेलाय सिखावसो फैयो नालाय समखौनो मोनाखै बे दानि दिनैखि मानसि बिमाखौ एफा गियोलै ओइ लाय बे मा जादोंलाय लाय आरे उस्ताद आइदिलि साइलै मैया नोंसोर बुलायनाया हमथानायाव आंनि खाफालावसो बथल गाबाया नांनानै बौदों ओइ बायगौ लालाय लाय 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 मा जादोंलाय आइदिलि मैया बुलायनाया ओइ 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 बयखौ नाहरलाय लोङै जायै थाल गैया नोंस्रा माथो मेब्ला दासिम फैयाखिसै मालायबा मानो फैनो हायाखै दिनै हले लोंहोथारनांगोन एसेबाबो गारनायाव गैया नाथाय मोनसे खोथा बयबो समान जखानि नङा गोहोआनो जा महर मुस्रियानो जा एबा गियानानो जा नोंसिनि आखाइनि आथिङानोथ' समान नामा नायलाय ओइ थाथारानो बाबार लेक्सारल' नङा मानसिखौ फाहामनो गोरलै नङा जाय जेरै एरैनो ट्रिटमेन्ट खालामनांगौ माबायदि ट्रिटमेन्टलै बियो ओइ उस्ताद माबायदि ट्रिटमेन्ट बियो First मानसिनि साइकोलॉजी स्टाडी then treatment या फाइन डायलॉग मारा या मारा मानसि एफा गोबाव जाया मोनसे जायगायाव आफाया थिनहरदोंमोन बेनिखायनो गोबाव जादों एसेथ' नङा द्लाम गोबाव जाबाय दा फैबायथ' नै फानखानाया मोनलायबायलै बियो मोनलायबाय ओइ नों नांगौ नामा गेलेगोना गेलेया गेलेया माथो नोंथ' बिफानि पेटसान जाहैबाय ओइ लुनानै हो बेरेबोंदिखौ ओइ आलोङालै एसे लोंदोब्रा गेलास गैया दै गरदसे लों just for the taste जिबनाव लोंफेराखै आं लों जिबनाव मानसिया जिखुनु खामानिखौनो सानसेनो मावा मेब्ला जिबनाव रोंनांगौ मिथिनांगौ एबा एक्सपिरियेन्स लानांगौ जथेस्थ' थायो साबैसेया बेफोरबायदि एक्सपिरियेन्स लानानै थैनो हायो जौगायनायनि गाज्रि बेसाद नङा होमबा औ नोंहा मा एक्सपिरियेन्स दं जाय जौखौ नोङो जिबनावबो लोंफेराखै औ जाय जौखौ लोंबा मानसिनि साननो हानाय गोहोआ लाथिख' जायो ब्रेनखौ नस्थ' खालामो बाहाय मा एक्सपिरियेन्स नांगौ सौरांथ' आं आरो मोनसे खोथाखौ बुंनो नागिराखै मेब्ला जास्ट साइन्टिफिक कजखौसो होनो नागिरदों हमना ला सोरबा खुसेरखौ गोखा होनोब्ला नों बेखौ मानिना लागोन लोंबा मा जायो
मानसिया गोरलैबादि बुजायजाबाय थायो लाजिबायसो बारा लोंब्ला गियाना थाया आं बेखौ मिथियो नाथाय ओंखामखौ बुरजा जायोब्ला खहा दङ बेखौ मिथिगोना मिथिया मिथियो नों जेबो मिथिया जिखुनु बेसादनि गियाना उइथ एक्सपिरियेन्स जायोब्ला मोजां अगियान बादि मोनसे बाथ्राखौनो एफाग्राब बुजिजाबाय थायो नों लों दे जास्ट फर ए टेस्ट हर बिदिब्ला जास्ट फर टेस्ट होनानै नों जिबौनि बिसखौ लोंगोन नामा सोर थिनहरा नोंखौ बेहाय गावनि फिन थाखानानै सोर थिनहरनांगौ सनन्थ खोथाखौ एसे गेबें रावै बुं जाहाथे जों सहायनो हायो नोंसिनि सहायनाय सहायजों आं जेबो मिथिया मेब्ला न'थ' आमाय लिंहरदों आं थांसै थादे र' खमथ' बाहादुर नङा बियो लामा फैबाय थानायाव जिबौ मासे लोगो मोनदोंमोन बेखौ गिनानै खारनायावनो सौथुनांदों बोरैलै खारा एफाग्राब बुलिजासैलाय थैया सोनानै एथलायाखै थाबैनो थैयाव बुरजा गथादोंदां थैया फां सुना हैनि फिनिसे बायदि खारबाय नालाय गोलैया मा जानो थांसै औ फाहामैया एक्सरे खालायखायासै मैया खालामाखिसै दिनैसो खालामगोन होनदों मैया बिजि आरो मुलिल' होना हरदों हा थाबैनो थांदो थांसै दे थां जाम्बा ना जला मानसिया दावमा सारसिनो बिदि जायो मैदेर फालोखौ नुनानै गिदिंनो मा खि मोनजाना हाजोफ्रा दावमा सार होसिनांगौ बिहा मैदेर फालो लोगो मोनलायजासे बेदर जानो गोसो बायना जाबानो जायोना रांनि मा आंखाल नांदो बिहा सेंग्राफोरजों फुरथि खालामहैयाखै बि बेन्डेजखौ मानो खेवखो नों एसेल' गारायखौनो सिरियास बायदि खाबाय थाबाय हामबाय नामा आंथ' थैखौ नुनानै सिरियासो सानदोंमोन थैयालाय ओरैनो गखायोना सालाय गासिबो आंनि थाखाय जाजोब्बाय नोंनि थाखाय नों मा मावा गाव गिनानै खारग्रोबाय नालाय दा दसखौ गावनो होननानै सानना लाबाय आरो बियो खैफोदखौ रावबो होबथानो हाया जाहैबाय बिदिनो जाहैबाय जिरायदो बेहायनो नाथाय मेब्ला मोनसे खोथा जों जुदि सैथो लामाजों थांबाय थायोब्ला जोंनि खैफोदफ्रा एसेबाबो खम जायो जेरै खर' गावनांगौआ खर' दोलानानै थायो आथिं बायनांगौआ आथिं दोलानानै थायो बेखायनो नोंना खर' गावनांगौआ खाफाल दोलानानै थाबाय नङासै नंखायद्रायबो नङा मानोना आनसिन पावारनि गोहोगोराखौ आंबो फोथायो थिगानो दं नाथाय नोंदि आनसिन पावारनि गोहोखौ मानसिनो दिन्थिनो हाया जायनि थाखाय बिखौ गोबां मानसिफोरानो फोथाया जेरै नों नङासै औ बेनि फाइन एग्जाम्पलखौ आं होनसै बुहुमाव जाय मानसिया आनसिन पावारखौ फोथायो बे गमामायैनो आइडियलिस्टिक आरो गियानि आरो जाय फोथाया बिसोरनि कमेन्ट्सखौथ' आं होनो नागिराखै आफ्टार अल मानसिया बेफोर फोथायनायजों गोहोगोरा आरो सानसुमै जानो हायो फोथायनो गोब्राब मोनदों नङासै मोनाखै मानसिया मोजां जानाय आरो समाजाव सान्थि फसं थानाय लामाया बेल' बेखौ बयबो फोथायो खोरोम नाथायबा जों मावनाय समावसो गोहो गोलोन्दां नों गावखौ मोजां खालामनो नागिरोब्ला आरो समाजखौ सुस्रांनो नागिरोब्ला इसेबाबो बे लामाजों आगान सुरनांगोन जों मोजां सानगोन मावगोन जुदा बेथ' मानसिनि आखु जानाङा बेफोर बादिब्ला
साननाय हेंथा मावनाय हेंथा आखु दानाय हेंथा अदेबानि जेराव हेंथा फैयो जायखौ जों जुनार आखु होननानै बुङो होमबा जुनाद आरो मानसिनि आखुनि फारागा मा जुनादा साननानै मावनो रोङा नाथाय मानसिया साननानै मावजाहैबाय जों साननो गोरों मानसिब्लाबो जोंनि मावनायफ्रा जुनादजों रुजुजायो साननानै मावोब्ला जोंनि आखुफ्रा गोजों आरो गोथार जानो खाबु मोनो थांसै थौ